क'क्राझारनि गंसे राहा गोथे दुखुथिया नखरा अनसुंथाइ हास्थायदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मैनागुरि ओनसोलनि लावख्रिगुरि गामिनि थागिबि मनिलाल बसुमतारिया थांनाय 18 मे मोनानि समाव गोब्राब बारहुंखा अखायाव गोब्राबै जाब्रबथाय जादोंमोन आरो रामफल बिलनि एबा 27 नं माहारियारि लामायाव थानाय लङा दालाङाव गावनि स्कुटिजों सौग्रावनानै गोब्राबै जोखोम जादोंमोन आरो ओनसोलनि एबा बिसि बिथराय बसुमतारि फोरमायनाय बायदिब्ला गोब्राब जोखोम जानाय मनिलाल बसुमतारिया जाब्रबथायखालिनो क'क्राझार देहा फाहामसालियाव फाहामथाय लादोंमोन आरो नाथाय गोजौ फाहामथायनि थाखाय सोनाब बेंगलाव थानाय कचबिहारनि डक्टर पि.के. साहा हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दं आरो लोगोसे बिथांखौ फाहामथाय होनायाव गोबां रांनि गोनांथि जानानै फैदों आरो नखरनि हा-हु बारि बागान मोसौ दाउ अमा गोबां धोन सम्पति फाननानैबो फाहामथाय होदोंमोनब्लाबो गोबां रांनि गोनांथि जादों आरो राहा गोथे नखरा रायजो राजा आरो आथिखालनि सोलिफु सरकारनिसिम अनसुंथाइ मोननो हास्थायदों दुखुथिया नखरा। न'खरनि हालोदा गारि एक्सिडेन्ट जादों बेनि थाखाय मददखौ लुबैदों। दिनै रबिबार बारायाव जादों 9:30आव लङा दालाङाव गारि स्कुटिजों जादों। बेनिफ्राय मडेल हस्पिटालाव लाबोबाय, मडेल हस्पिटालाव हायैनि क'क्राझार बेसरगावआव लांबाय, बेसरगावआवबो हायैनि MRM हस्पिटालाव लांबाय, बावबो हायासै। दा डाइरेक्ट कचबिहाराव लांबाय, कचबिहाराव SK आव दंहैयो। SK हस्पिटालाव हालोदा बिराद गाज्रि, खस्थ' मोनबाय, न' बां फानजोब्बाय, हा हु फानजोब्बाय, जेबो गैला राहायानो। बेनि थाखाय राहा नांगौ आइ आफानिफ्राय, सरखारनि थाखायबो अनसुंथाइ नांगौ। सार रबिरामनि सायाव एसे अनसुंथाइ नांगौ। दिनै आंखौ लावख्रिगुरि जायगायाव फैनानै नायफैनानै आंनि न'खरनि हालोदखौ नायफैनांगौ। बिनि थाखाय आं सारखौ गले गले खावलायहरनाय जादों। रायजो राजायाबो आंनि थाखाय थाइसे थाइनैबाबो एसेबाबो मददखौ होनांगोन। आच्छा, जोङो दा मोनसे दुखु